All Bodo Ex Volunteer Force Organization दिनै बर' हारिनि अलखदाव गोग्लैनाय थासारिखौ नुनानै गुबुन धोरोमारिफ्रा जुथुमनानै आरज बिख'नाय हाबाफारि लायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव रुरेल स्टेडियाम कमप्लेक्सआव बर' माहारिनि माखासे नासयजानाय आरो अलखदाव थांनायखौ लानानै All Bodo Ex Volunteer Force Organizationनि बानजायनायाव गोबां गुबुन धोरोमारिफ्रा जुथुमनानै आरज बिख'नाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो अमर सिंह ब्रह्म, रुंसारि प्रेम सिंह ब्रह्मनि अनजालि बिसि सुप्रिया रानी ब्रह्मजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जाबोनाय नखरनिफ्रायबो नुजाथिदों। बे हाबाफारियाव All Bodo Ex Volunteer Force Organizationनि मावफुं आफादगिरि बालादेब मुसाहारिया मा फोरमायखो फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। दिनैनि जोंनि उद्देश्यआ दिनै बर' माहारिया अलखदाव दं होननानै जों मोनसेनि उनाव मोनसे गभर्नमेन्ट अर्डारफोरखौ नुदों। सेन्ट्रेलनिफ्राय डिलिमिटेसनाव जोंखौ डेमोग्राफि चेन्ज खालामनानै एसटि रिजार्भ बोखांहरनो नागिरदों आरो जोंनि माखासे बिटिसिआव लाबोनाय पावार एन्ड फांसनखौ दिनै डिसि अफिसनिफ्राय मनिटरिं एन्ड सुपारभाइजिं खालामनो फैदों आरो जोंनि बिटिसि एरियानि जे डेमोग्राफि बे जोंनिखौ उल्टा पाल्टा खालामनानै जोंखौ दिनै एसटिनिफ्राय दाननानै डि रिजार्भ खालामनानै दिनै जेनेरेल खालामनो नागिरदों। दिनै बर'आव जोङो जा अबस्था नुदों जोंनि गेजेराव दिनै खौसेथि गैया। दिनै राजनितिकआ जोंखौ सेरखाय बेरखाय खालामनानै होबाय। दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ जोंनि बर' माहारिफोरनि जे खौसेयै रायजो जानाय बेखौ दिनै मेगन सानाय बायदि अत्याचार खालामनानै जेनेबा सेरखाय बेरखाय खालामनानै दिनाव खौसेथि गैयै खालामनो नागिरदों। बेनि थाखायनो जों दिनै फुराना भलन्टियार फर्सआ जोङो दिनै बे बयबो धोरोमनि आफादफोरखौ लानानै बर'नि अनगायैबो गुबुन माहारिनि धोरोमारिफोरखौ लिंहरनानै जोङो बे चिरांनि फोथाराव दिनै जोंनि बर'लेण्डनि लोगोसे भारतनि बिश्वनि सान्थिनि थाखाय जों दिनै आराधना गाबदों। जोंनि उद्देश्यआ बेनो, जों बेजोंनो All Bodo Ex Volunteer Forceआ जोङो हारिनि थाखाय थैनाय थांनायाव दङ, जों गसंथागोन, जों बेखौनो सुबुरुन हरनो नागिरदों। जोङो खोनानो मोनदों जे आरो ट्राइबेल ख्रिस्टियानफोरखौ एसटिनिफ्राय बोखारगोन होननानै जोङो खोनानो मोनदों। नोंथाङा बेनि सायाव दा जों बे बेलायाव जोङो एसेबां बुंनाय नङा। बे बेलायाव जों बेखौल' बुंगोन, जोङो बर' हिसाबै जों एसटि बे आर्टिकेल 342आव जेरैबायदि दङ जोङो ट्राइबेल माहारिया जिखि धोरोमाव थाया जों ट्राइबेल जानानै थागोन। बेहाय जोङो ट्राइबेला खुनु दिन हिन्दुबो जाखाया आरो जोंखौ हिन्दु खालामनो नागिरनानै दिनै जोंनि बर' जाथिनि जे डेमोग्राफि गाज्रि जादों आरो बे डेमोग्राफिखौ गाज्रिसिन खालामनो जोंनि ट्राइबेलफोरखौ ख्रिस्टान हिन्दु खालामनानै आरो बोखावनानै जोंनि एसटिनि जि जनसंख्या बेखौ जोबस्रांहोनानै बर' जाथिनि थांनानै थानायनि अस्तित्वखौ गैयै खालामनानै जाथिखौ डिलिमिनेट खालामनो नागिरदों पृथिबिनिफ्राय। जों बे बेलायाव बुंगोन, बर'फोरनि थाखाय जोंना धर्मआ 1 नाम्बार नङा, बर'फोरनि थाखाय धर्मआ 2 नाम्बारसो। 1 नाम्बाराव जोङो बर' जाथि जि रावखौ जों रायलायो, जों गिबियाव बर' जाथिखौ रैखा खालामग्रोगोन, बिनि उनावसो जोंनि धोरोम। बे खामानिखौ सोर मावदों होननानै नोंथाङा सानो? जों जेसेबां हायो गणतान्त्रिक भाबै जों बेखौ राव गाबज्रिलांगोन आरो बर' जातिफोरखौ जों खौसे थानो थाखाय खावलायगोन। All Bodo Ex Volunteer Forceआ पलिटिकेल नन पलिटिकेल गासिबो बर' जातिनि जे जातीय संगठन दङ बेफोरखौ जोङो आखाइ खबजबनानै खावलायगोन जे धोरोमजों जातिखौ दाबोखाव। आलासि हिसाबै नुजाफैनाय जादों। दिनै जोङो सेन्ट्रेलनिफ्राय पद्मश्री मोननाय पद्मश्री मिस्टार मंगल सिंह हाज'वारि बिथां आरो बिअ रिटायार्ड अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जों लाबोदों आलासि हिसाबै। आरो बिनिफ्राय जोंना स्पेसियेलसिन आलासिया जोंनाव फैदों, गोदोनि जोंना रिभलुसनारि रुंसारि प्रेम सिंह ब्रह्म बिथांनि अनजालि बिसि सुप्रिया रानी ब्रह्म बिथाङा जोंनि जातिनि मोनसे आदर्शवान आरो बर' रिभलुसनखौ बिसोर दैदेनबोनायमोन। आरो नैथियाव जोंनि फैदों उग्रपन्थिफोरजों गावथार जानाय भानुमति बसुमतारी, बिथां जोहोलाव सोमला बसुमतारीनि बिसि, बिथाङाबो जोंनि थाखाय इन्सपाइरेसन होनो थाखाय दिनै बे फोथाराव जों सफैफिनदों। आरो बिनि उनाव जोंनिबो गोख्रों लिडार मोनसे समनि गारलाबाथा बसुमतारी बिथांनिनो बिसि रक्तिमा बसुमतारी बिथाङाबो सफैनो हादों। आरो बिनि उनाव सिलागां बसुमतारीनि बिसि
बाजै रनिमाया बिथाङा सफैनो हायाखिसै रमनिया बिथाङा देहायाबो बैसो जानायखाय माने बुरैबाय बिनि थाखाय सफैयाखै नाथाय दिनै जोंहा साथाम जे माने जोंनि मोनसे समाव बर'फोरखौ दैदेनबोनाय लिडारफोरनि बिसिफ्रा जे जोंनाव फैनानै जोंखौ दिनै गोसोखौ बिराद गोजोन मोनहोदों जों गोजांस्रिवनाय फैदों जों गासिबो भलन्टियार फर्सफ्रा जों बिनि थाखाय दिनै बिथांमोनखौ जोङो आर'नाइ गांसेजों बरायदों दिनै ओंखाम खबसे जाहोहरगोन जों बेवहाय गासिबो बर' माने अल भलन्टियार फर्सआ जों बिराद गोजोननाय मोनदों जै अल भलन्टियार फर्सनि बर' भलन्टियार फर्सनि बर' भलन्टियार अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ जों बेखौनो गले गले बुंदों जे बर' जातिनि 56 बोसोर फुराना जानाय जे बड'लेण्ड जों बिदोंमोन बे बड'लेण्डआ दिनैसिमबो मोगथाङाव फैयाखै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जागायलांनाय बे आन्दलना दिनैसिमबो जोंनि समायना बड'लेण्डआ आखायाव फैयाखै जोङो गोबाव सम जिरायनानै थादों 30-32 बोसोर नाथाय बे जोंनि गोरोन्थि जादों दिनै जों नुनो मोनबाय जों जिरायनानै थानायनि थाखाय दिनै बर'आ बड'लेण्डनि आन्दलनखौनो फोजोबस्रांबोबाय जायनि थाखाय जों दिनै बड'लेण्डनि जाय आन्दलनखौ जोङो फोजाखांफिननानै सेन्ट्रेलाव मालाबा जोङो सेपारेट स्टेट दानायनि फिसा सेपारेट स्टेट दानायाव जाहाथे जोंनि नामा सिखारफाफिनो बर'फ्रा जे दासिमबो बड'लेण्ड मोनाखै आरो बे बर' रायजोखौ मोनागौमानि जों जिराया बे जिनिसखौ जोङो दिनै गासिबो रायजो राजाखौ लिंथुमफिननानै जों बेखौनो फोरमायदों आरो बे जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ जोंनि भलन्टियारफोरनि नङा बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स बे संगठना बर' रायजो राजानिसो आरो बे बर' रायजो राजानि गांनाय उखैनाया जेब्लासिम जोंना साक्सेस जाया अब्लासिम जोङो बोरायबाबो जों बे आन्दलनखौ दैदेनलांगोन बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गान्जा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118